साबारनायनि जारौ सिख्ला मेगन बेरस्रां स्रां जानजि सेरे आदै मद खानाय रुमबां बांनो। गोबाव साननि उनावहाय आं उरलाखौ नुनानै नोंथांमोना सोमोनांदों दां। भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन सोमो दानांसै, मानोना खाफालनि लिरनाय एपिसडखौ बानायग्रा बानायगिरिया एसे बेरामावहाय दं। बेयावखाय आं उरलाया फैफिननो गोनां जाबाय दान्दिसे समनि थाखाय नोंथांमोनजों लोगोसे एन्टारटेनमेन्ट खालामनो, नोंथांमोनखौ दान्दिसे मिनि होनो थाखाय आं फैफिनदों। नोंथांमोना आंखौ सिनाय मोनखायो नङा होमब्ला? आं जाबाय उरला आरो बे उरला चेनेल नोंथांमोननि अननाय हास्थायदों। नोंथाङा भिडिअखौ नायलाङि सिगाङावनो नोंथाङा मिनिनायनि आवगायावनो साबस्क्राइब खालामना होलायदोब्रा। बाजैखौ लोगो मोनथारिया गोबावथारसैलायब्रा, दिनै लोगो मोनगोनदां। अ बै रोमै रोमै नुनायानो बाजै दांलै, बाजैखा बे। ए फाखा बाजै बियो, फाखा बाजै। दिनै होलायनोसैलाय एदावनाया बेखौ। बाजैलै बाजै, अ बाजै, दिनैसो लोगो मोनलायथारबाय, गोबाव सम जाबायमोन नोंजों लोगो मोननाया। आयु फाग्ला बोरनाय, उरलाखौसो लोगो मोनलायबाय आंनिया। बाजै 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 बाजै, दिनैसो लोगो मोनलायथारलायबाय ब्रा, माथो जा जारुरु जाना दं माथो बाजै। जालायबाय दा बेनिया फाग्लाना, नोंनि रावफोरखौबाथाय बुजिनो नागिरा आं, मा जारौ जालायखो? हाबाब हाबाब बाजै, माखौथो रागा जोंगार सोलायखोब्रा नोंलाय? एसेग्राब गोबावनि उनाव लोगो मोनज्लायदों, बा माखौथो बुंनांगौ जाखो? खावलायखौ बुंदों आरो मा खावलाया जा जारौरौ जाना दं बाजै नोंना। हा बहाथो थांनो ओंखारबोलायखो बाजै नोङो? बे आदानि खिबु खिबु आदाखौनो नागारनो हाथारालै बेना। नै उरला बिब'नां, आदां गादां आदां गादां बाथ्राफोरखौ दा बुंहाय। नै आङो माबा सिनि लांनो फैदों, आलासि फैब्रबदोंना जोंना। माबादिथो आलासि जालायखोब्रा बाजै? सिख्लाफोरना, बुरैफोरना, बोरायफोरना, सेंग्राफोरना, मा आलासि जालायखोब्रा? सिख्लाफोरबालाय आंखौबो लिंदोना। नै बिब'नांसो, आलासिफोरालाय सिख्लाफोर गोजासो, नाथाय नोंखौ लिङा आं। मा नों बादि मानसिखौ लिंलाबाया बे आं। जागोन दे बाजै, जागोन, लाङाब्लालाय माथो खालामनो। नै बाजै, आं मोनसे बाथ्रा खोनादोंना। नै बाजै, माथो आदानिया बे दुलुर दुलुरा सेवजोब्बायनो। आया आया, मा दुलुर दुलुर सेवलाबायनांगौ जाखो? आदानियालै बाजै, आदानिया बै मा होनो, मा मा होनोमोनलाय, औ आलुआ सेवजोब्बायनो माथो। सोबबागासिनोसो बे उरलाखौ, मा बुंनाय जादों बे? मा आलु सेवलाबायनांगौ जाखोसै आदां गादांलाय? नैलै बाजै, माखौथो रागा जोंलायखो नोंलाय? माखौथो सानखो? आदाया दालाय आलुनि आबाद खालामाखै, खेथि खालामाखै दालाय? बे आबाद खालामनाय आलुआ सेवजोब्बायनो, बेखौनो हनै मानसिफ्रा रायज्लायगासिनो, आं गुबुननिफ्रायसो खोनादोंबा। ए बेखौनो नोंहा माबा बुंनांगौ, माबा आलु आलु माबा दुलुर दुलुर होनलायलांनांगौ। बाजै सना, माबा सोंनो गोसो जाबावदोंमोन आङो, सोंनो ना? मा सोंनो नागिरलायखो आदां गादांलाय? दे सों दे। नै बाजै, हिनजावफोर एबा सिख्लाफोर बयबो आइजोफोर, बयबो आइजोफोरनि बाथ्रा बुंनो नागिरदों आं। लासैनो सोना होब्लाथाय बिराद सायोनो, सोखांजोबब्लाथाय आराम रंजानाय मोनोनो, मालै बाजै? ओइ उरला, मा सोंनाय जादों बे? ए ए नोंखौ। आइदै आइदै, बाजै आंखौ मानो जोखो? हाबाब बाजै, माथो बुजिलायखोब्रा नोंलाय? गाज्रि गाज्रिल' सानथारो नामा बाजै नोंलाय? नै दालाय आइजोफ्रा आसान गानसोआ दालाय, आसान गाननाया बे आसान सोजेननाय समाव बे आखायाव नांथाब्ला जा साया दालाय, सोखां हाब्ला आराम मोनबाय दा, आं बेखौसो सोंदोंमोन रा, आसान गाननायखौसो। आयु हाबाब, बेखौसो सोंनायमोन नोङो? आंलाय आरो माखौबासो सानदों। थोद साला मानसि नोंबो। हेलौ रायजो राजा नोंथांमोन, बाजैजों आंजों एदावलायनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो माबोरैहाय मोनखो बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागौ। दा जों बेसेयावनो दोनथ'बाय, फैगासिनो दङ नोंथांमोननि मोजां मोनजानाय खाफालनि लिरनाय एपिसडआ, नोंथांमोना नुनो मोनगोन गाबोननि समावहाय, नेनानै थादो। Thank you, bye bye.